7 तारिखआव जानो गोनां जे लकसभानि बिसायख'थि बेखौ लानानै दिनै जोङो जोबथा कुसुगाव समस्तिनि सिङाव थानाय बेरालि गामियाव जोङो मोनसे प्रमद बर' सारनि मोनसे गेवलां मेल हाबाफारि लादों आरो दिनैनि बे गेवलां मेल हाबाफारियाव गोबां रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैदों। दा बेजों एकदमबारे रोखा जाबाय जे 7 तारिखआव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय एनडिए एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारिया बे खेबाव क'क्राझारनिफ्राय बिथाङा देरहागोना एखेबारे रोखा जाबाय। मानोना जोङो नुदों जे मोनफ्रोमबो मेल मिटिंफ्राव दिनै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैदों आरो बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन बेहा खुनु डाउट गैला। दा बेनो जे जोङो रायजो राजाखौ फिन खेबसेबाव खावलायनो हास्थायदों जाय बिथांमोना दिनैसिम सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस बा जिएसपि खालामगासिनो दङ बिथांमोनाबो बैफोर खालामनायखौ बाद होनानै बयबो जाहाथे जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बृहत मोनसे थांखिखौ लानानै जाहाथे जोंनि बिजाथिया दिल्लीयाव थांनानै जोंनि जानानै खामानि मावहैनो हायो। बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ लानानै बिथाङा खामानि मावहैनो हायो। बिनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बयबो 7 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आदा जयन्त बसुमतारिखौ देरहासार खालामो। बे खेबाव जोंना क'क्राझार लकसभा बे सीटआव टटेल 14,70,000सो भट दङ। दा बिनि गेजेराव हयथ' 10 लाख बा 11 लाख हयथ' पल जानो हागौ। बिनि गेजेराव जोङो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि माने एजिपि जोङो जथायै जोङो खमसे खम 7 निफ्राय 8 लाख भट मोननानै जोङो देरहासार जागोन बियो रोखा। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन सिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।